बिपिएफआ खूब सम्भव हयथ' 2 लाखसो भट मोननो हागौ, बिनि बारा भट मोननाय नंला बिथांमोना। आरो बिथांमोननि जेसेबांनाखि दैदेनगिरि बिथांमोन दङ, बिथांमोना गासिबो नार्भास जाजोबखाबाय। जास्ट सासे सानैल' ओरैनो रोनावलाबायगासिनो दङ। आरो बिपिएफ हिसाबै बिथांमोना बे एमपि इलेक्सन बायखांनायनि उनाव हयथ' बेबादि दोलो हिसाबै बिथांमोना लास्टिं जानाय नंला। नागिरदों जे फैबाय थानाय समाव जोङो माबायदि साखाफारा जानांगौ, बा 7 तारिख मेआव जे जोंहा एनडिएनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीनो जे जोङो भट होगोन, दा बेवहाय जोङो प्राइमारि हिसाबै जोङो बेसेबां साखाफारा जानानै दङ बिनि मोनसे इभालुएसन, लोगोसे जोङो प्राइमारि हिसाबै जोङो माबोरै खामानि मावलांगोन, बेफोर गासिबो बिसयफोरखौ लानानै जोङो मोनसे सावरायमेल लादों। आरो बे सावरायमेलाव जोंनि गोबां फेसेटनि, बुथनि आरो प्राइमारिनि, लोगोसे जोंनि दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादों। लोगोसे आलासि महरै जोंनि मिरु इउपिपिएलनि वुमेन सेलनि मानगोनां आफादगिरि आब' प्रतिभा ब्रह्म बिथांजोआबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। स' जोंहा फोथायनाय दङ जे फैबाय थानाय समाव जोङो रायमना प्राइमारिनिफ्राय आगोलाव जेरैबायदि जोङो मेक्सिमाम भट जोङो गसाइगाव साब डिभिजनाव जोंनि रायमना प्राइमारिनिफ्राय जोङो हरनो हादों, बे खेबावबो जोङो थांनाय बारनिफ्राय बांसिन भटखौ मोनगोन होननानै जोङो मिजिंथियो। बियो सैथो, नंगौ। बिथाङा मैया गावनो ससियेल मिडियानि गेजेरजों गावनो रोखायै फोरमायदों जे सानसे साननैनि गेजेराव मोनसे मोजां खौरां बा रायजो राजा हास्थायनाय बादियैनो बिथाङा डिसिसन लागोन। बे मेसेजखौ बिथाङा गावनो मैया ससियेल मिडियानि गेजेरजों होदों। थ' जोङो दोलो हिसाबै जोङो रावखौबो ना होनाखै। रायजोनि थाखाय जाय बिथांमोना खामानि मावनो थाखाय जोंनि दोलोनि निति आरो आदर्शखौ बा प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार, बेखौ मोजां मोननानै सोरबा जुदि जोंनि दोलोआव जयेन जानो गोसो दंब्ला दे आर मस्ट वेलकाम। बिथांमोना जोंनि दोलोआव फैनानै खामानि मावफैनो हागोन, जोङो बिथांमोनखौ बरायो। इउपिपिएल हिसाबैथ' नङा, जोङो एनडिए हिसाबैनो बे जोंनि क'क्राझार लकसभा सिटआव जोङो बिजाथिखौ फसंदों, जयन्त बसुमतारी मानगोनां आदाखौहाय। आरो बेबादिनो दरं उदालगुरियाव एनडिए हिसाबै दिलीप सयखिया सारखौ जोङो बिजाथि महरै जोङो फसंदों। दा क'क्राझाराव जोङो बेबादि जोंनि फेक्टर बा जोंजों बेबादि जुजिनो हानाय जोङो दोलोखौ नुवाखै। हय बिपिएफआ बिथांमोना नाजागासिनो दङ गावसिनि लेभेलाव, खिन्थु जोंनि नुहुरनायाव बिपिएफआ खुब सम्भब हयथ' 2 लाखसो भट मोननो हागौ, बिनि बारा भट मोननाय नंला बिथांमोना। आरो बिथांमोननि जेसेबांनाखि दैदेनगिरि बिथांमोन दङ, बिथांमोना गासिबो नार्भास जाजोबखाबाय। जास्ट सासे सानैल' ओरैनो रोनावलाबायगासिनो दङ। आरो बिपिएफ हिसाबै बिथांमोना बे एमपि इलेक्सन बायखांनायनि उनाव हयथ' बेबादि दोलो हिसाबै बिथांमोना लास्टिं जानाय नंला। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।